गोजोन फुंबिलि एसबि बड'न निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै गुसु सुहाबनायनि गेजेरावनो रायजोनि दाब दाब जायगायाव मैया गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारदों आरो गोबां जायगायावनो सारअन्थाइबो गोग्लैदों। जनाइनि बग्रिगुरि, कर्णपुर, उल'नि शियालमारि, गाहलिघाट आरो दाब दाब जायगायाव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारदों आरो सारअन्थाइ गोग्लैनायखौबो नुनो मोननाय जादों। बारहुंखा बारनाया ओरैबायदि गोख्रोंमोन दि न' बांफोरानो बारजों गासैबो बायग्रेबजोबदों। बेनि अनगायैबो न' बांनि उखुम, थिं बायदिफोराबो बारजों बिरखारलांदों। गय बिफां, मोब्लिब खुन्थिया बेफोरखौबो बायनानै सिलिंखार जानायखौ नुनो मोननाय जादों। जनाइनि अनगायै आसामनि गोबां जायगा जेरै गुवाहाटी, नगाव, धुबरी, गहपुर, तिनसुकिया, सामुगुरि, बरपेटा आरो गोबां जायगाफोरावनो मैयानि सानाव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। बोथोर बिगियाननि बायदिब्ला जानुवारि 15 सिम रायजोआव गोबां गुसु जागोन। अमा बेदर मोजां मोनग्राफोरनि थाखाय दुखुनि रादाब 1 फेब्रुआरिनिफ्राय अमा बेदरनि बेसेना बांगोन। गुवाहाटी नोगोराव बांगोन अमा बेदरनि बेसेना। गुवाहाटीयाव फाननो गोनां अमाफोरखौ गासैखौबो मोनसे जायगायावनो लांनानै दाना बुथारहैनो नांसिगोन। पान्जाबारियाव थानाय पर्क लटास हाउसआव थांनानै बुथारहैनो नांसिगोन जेराव मासे अमायाव बुथारनायनि थाखाय 1,200 रां सोरखारनो होनो नांगोन। बेखौ लानानै फालांगिरिफोर आरो गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसननि गेजेराव सावरायनाय जादोंमोन जायखौ लानानै गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों फालांगिरिफ्रा फोरमायथिदों दि कर्टनि गेजेरजों बे अमा बुथारनायाव 200-300 रांल' लागौमोन नाथाय दा 1,200 रां होनो नांगोन होननानैबो फोरमायथिदों जायनि जाहोनाव अमा बेदरनि बेसेना बांगोन होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो पान्जाबारियाव थानाय पर्क लटास हाउसआव अमा गोबां बेरामिफोर दङ बेयाव लांनानै अमाखौ बुथारहैयोब्ला गुबुन अमानि बेरामाबो बेयाव बारदेरगोन अदेबानि गोसारगोन आरो बे अमा बेदरखौ टेस्ट नायोब्ला बेयावबो बेरामखौ मोननाय जागोन। बेनि उनाव बे अमा बेदरखौ फाननो होनाय जानाय नङा उनाव बे अमाखौ लांनानैनो बिथांमोनहा गुबुन जायगायाव 400 राङाव फानहैगोन होननानैबो फोरमायथिदों आरो बेबायदिनो फालांगिरिफ्रा गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसननि थांखिखौ गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों। लेन्ड एलटमेन्ट आरो सेटेलमेन्टनि थाखाय बिटिसिआव गरखाफोरनि सार्टिफिकेटखौ आजावनो थांखि लाबाय। थांनाय 3 जानुवारियाव जानाय एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव बे थांखिखौ लानाय जादों आरो बेनि थाखाय नटिफिकेशनबो फोसावनाय जाबाय। बिटिसिआव लेन्ड एलटमेन्ट आरो सेटेलमेन्टनि थाखाय गरखाफोरनि सार्टिफिकेटखौ आजावनो थांखि लानायखौ लानानै फिनजाथाय होदों ट्राइबेलनि दैदेनगिरि दावराव नार्जारिया। बिटिसिनिफ्राय बेबायदि नटिफिकेशन ओंखारनाया दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथाङा आरो बे बिथोना संबिजिरनि हेंथा शिक्षुडेल ओनसोलाव ट्राइबेल नङैफोरनो हा एलटमेन्ट आरो सेटेलमेन्ट होनो थाखाय सार्टिफिकेट नाजावनो बिटिसिनाव बेबायदि गोहो गैया आरो बेखौ थाबैनो बोखांनानै लाफिननो नांगौ होननानैबो दाबि खालामो बिथाङा। नेपालि ग्रेजुवेट जायफोर आबाद मावनानै आरो मोसौ फिनानै जायो बिथांमोननो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव प्रटेक्टेड क्लास होनाय जादोंमोन नाथाय 1949 मायथाइनि 24 आगस्टआव मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों प्रटेक्टेड क्लासखौ बोखारफिननाय जादों। बे बेलायाव जेबो नायबिजिरालासे दा फिन बिटिसि सरकारा गरखाफोरनो हानि सेटेलमेन्ट आरो एलटमेन्ट होनो थाखाय सार्टिफिकेट आजावनो थांखि लादों होननानै फोरमायथियो। लोगोसे बुंथिबाव दि आयेन बेरेखा थानाय सुबुंफोरखौ होखारनोसो नांगौ। बर'फ्रा गोबां सोमावसारनायनि उनावसो गोबां जिउ बावनायनि उनावसो बिटिसिखौ मोननो हादों नाथाय बिटिसि सरकारा बर'फोरनि थाखाय नङाब्ला सोरनि थाखाय होननानैबो सोंथि खालामो। मजाबारियाव आयेन बेरेखा थानायफोरखौ होखारनो थाखाय गोबां दाबि खालामबोदों आरो इएम रन्जित बसुमतारीजोंबो गोबां लोगो हमनानै गोसोखां बिलाइ गथायदों जेराव हाखौ ट्रेन्सफार खालामालासे गुबुन हारियासो सेनानै लादों। बे हानि थाखाय बर'फोरानो खाजोना होगासिनो दङ। नामा बर'फोरनिनो नाथाय बर'फोरा खारनो गोनां जादों अब्लाबो आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाय जायाखै होननानै बुंथियो आरो बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो होस्राङो बेनि थाखाय दाबि दैखाङो दावराव नार्जारिया। जेन बेबायदि सिगाङाव माब्लाबाबो जाफेराखै। बिजेपिनि रोजा मावथि आरो दैदेनगिरिफ्रानो बिजेपिनि दैदेनगिरिनि हेंथा लामायाव ओंखारनानै खुद्रिदों। जेरैथिंबो लामायाव लोमसावनाय बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा दिमा हासावनि CEM देबलाल गारलसाखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबिजों गोख्रोङै धरना होदों। देबलाल गारलसा हाटाव दिमा हासाव बाचाव बे स्लगानजों गोमसारहोदों बिथांमोनहा। दिमा हासावनि CEM देबलाल गारलसाखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम दाबि दैखांदों। लोगोसेयैनो मिरुनि अमित शाह
नरेंद्र मोदी लोगोसे आसामनि गवर्नर आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो गोसोखां बिलाइ बा मेम'रेन्डाम गथायदों बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा। देबलाल कार्लसाखौ बिबाननिफ्राय थाबैनो बोख्लायाबा बिजेपिनि गासै मावथि आरो दैदेनगिरिफ्रानो बिजेपि दोलोखौ एंगारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव थांजोबनो थाखायबो हुमखि होयो आरो बेबायदि जायोब्ला फैगौ बिसायख'थियाव बिजेपिनि थासारिया जोबोद गाज्रि जागोन होननानैबो बुंथियो। बेनिखायनो देबलाल कार्लसाखौ CEM बिबाननिफ्राय जाहाथे थाबैनो बोख्लायो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदों बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला देबलाल कार्लसाया गावनि गोसो बायदियै खामानिखौ मावो आरो गोबां जाख्ल'दों। थांनाय 7 बोसोराव जेबो जौगानायनि खामानि नुनो मोननाय जायाखै आरो जेबो बिथांखिफोरबो नुनो मोननाय जायाखै होननानै खुद्रिदों। बेनिखायनो बिथांखौ थाबैनो बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामदों रोजा रोजा बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफोरा। निउ दिल्लीनि तालकटोरा इनडोर स्टेडियामाव खुंजानाय बेल्ट रेसलिं गेम नेशनेल चेम्पियनशिप 2024-25 आव गोबां बर'फोरानो देरहासार जानो हादों आरो बिथांमोनहा सनानि मेडेल देरहासार जानो हानानै बर'फोरनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हानायजों लोगोसे आसामनिनो गोग्गानायखौ बिथांमोनहा लाबोनो हादों। गहपुरनि सिङाव थानाय सनापुर गामिनि बिफा सुबन बसुमतारी आरो बिमा देवारि बसुमतारीनि फिसाज्ला बिनन बसुमतारीया सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बिथांजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि दैफाम फाख्रिबारि गामिनि जुनालि दैमारियाबो सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बिथाङा रुपाथि दैमारिनि फिसाजो। बिथांनि अनगायैबो उदालगुरि जिल्लानिनो माजबादनि हिराज बसुमतारीयाबो सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बिथाङा गान्दा बसुमतारी आरो लाहाश्री बसुमतारीनि फिसाज्ला। बाक्सा जिल्लानि गरेस्वरनि सिङाव थानाय रामपुर गामिनि ब्रिखा बर' बिथाङाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा रन्जु बर'नि फिसाज्ला आरो चिरां जिल्ला लावख्रिगुरि गामिनि देरहासार बसुमतारी बिथाङाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा उदय बसुमतारीनि फिसाज्ला। बिथांमोनहा निउ दिल्लीनि तालकटोरा इनडोर स्टेडियामाव खुंजानाय बेल्ट रेसलिं गेम नेशनेल चेम्पियनशिप 2024-25 आव देरहासार जानो हानायजों गासै बर'फोरनि गेजेरावनो गोग्गानायखौ लाबोनो हादों लोगोसे रायजोनि थाखायबो गोग्गानायखौ लाबोनो हादों। चाइनायाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों दासिम गासै 126 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 188 सुबुङा जोखोम जादों। मैयानि सानाव चाइनानि तिब्बताव फुंनि 9:05 गिख्रंथाव बांग्रिं मावदों। 7.1 मेगनिट्युडनि गोख्रोङै बांग्रिंआ मावदों जायजों न' बां बायग्रेबनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे बांग्रिंआव दासिम 126 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 188 सुबुङा जोखोम जादों। ओजोंहाय 3600नि गोबां न' बांफोरानो बायनानै थेर बेथेर जादों। बेनि अनगायैबो गोबां खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। चाइनानि अनगायैबो चाइनानि खाथि खाला हादोर जेरै नेपाल, भुटान आरो भारतनि सा बाहागोआवबो बांग्रिं मावनाया मैयानि सानाव गोहोम गोग्लैदों। दिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव खैला खनियाव नांथानानै थानाय मावसुमाफोरखौ रैखा खालामनायाव गले गले फेलें जानो गोनां जादों। SDRF, NDRF आरो आर्मिनि दायभारआ रैखा खालामनायनि खामानिखौ मावगासिनो दं, नाथाय गोबां दै थानायनि थाखाय गले गले फेलें जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों NDRFनि अफिसियेलआ। जायनाखि 9 मावसुमाफोरा नांथानानै थादों बेनि मादाव 3नि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय होननानैबो खौराङाव मोननाय जादों। ओजोंहाय सनितपुर जिल्ला थिलापारानि 37 बोसोर बैसोनि शरद गयारिखौबो थैनायनि खौरां मोनदों होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला शरद गयारिया थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो उमरांसुआवनो दंहैयोमोन आरो बिथांनिया बे समाव 2 फिसाजोफोर दङ, सासे 7 बोसोर बैसोनि आरो सासे 2 बोसोर बैसोनि, लोगोसे बिथांनि बिसि दङ। जायनाखि नखरा दुखुथिया बेनिखायनो सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखाय खावलायदों शरद गयारिनि नखरनि सोद्रोमाफ्रा। NDRFनि अफिसियेलआ फोरमायथिनाय बायदिब्ला नाला सिङाव हाबनानै मावसुमाफोरखौ नागिरहैनाय आरो दै गारहरनायनि खामानिया जागासिनो दङ। मानोना दैनि थाखाय 10 मिटारसिमल' थांनो हादों, जेराव दैया 100 फुटसिम दङ होननानै फोरमायथिदों आरो जेसेबां गोथौ सिङाव हाबनानै नायहैदों बेसिमाव रावखौबो नुनो मोननाय जायाखै होननानैबो फोरमायथिदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।